हाय लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौहाय लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलनि गेजेरजों रिलिज जाबाय थानाय मोनसे आबुं बड' सिरियाल भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगमा रुवाथि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे आगमा रुवाथि बड' सिरियालनि एपोइस्ट 18 भिडिअखौ मानो दाबो रिलिज होआखै होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जानो हागौ बिथांमोना माबा मोनसे जेंना नुजाथिनायनि थाखाय बे माखासे फैनो गोनां एपोइस्टफोरखौ रिलिज होनो हायाखै दे लोगोफोर। स' नोंथांमोना जेबो घाबरायनो नाङा जों बे माखासे साननि गेजेरावनो फैनो गोनां एपोइस्टफोरखौबो जों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बिथांमोना माखासे टेक्निकेल इसु ओंखारनायनि थाखाय जानो हागौ भिडिअखौ रिलिज होनो हायाखै दे लोगोफोर। स' लोगोफोर जों लासैनो नुनो मोनलांगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ रिलिज होबानो नुनो हायो दे लोगोफोर। स' लोगोफोर बे भिडिअआ जुदि रिलिज जायो अब्ला आं आंनि चेनेलाव गुबुन मोनसे भिडिअजों आपडेट खालामना होगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना एक्टिभ जानानै थाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।